उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि बिबान दाफामनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय। बिबान दाफामनाय हाबाफारिनि गिबि हाबाफारि दोलोनि फिरफिला बिरहोनाय बिरहोगिरि रबिन्द्र बसुमतारी आफादगिरि उदालगुरि जिल्ला इउपिपिएल आरो मुंख्लंफोरखौ मान बावनाय बावगिरि एमसिएलए सन्जय सरगयारी। राजखान्थि दोलो उदालगुरि जिल्ला इउपिपिएलआ गोजाम बिबानखौ सिफायनानै गोदान बिबानखौ दाफामबाय। जिल्लानि सिङाव थानाय गासै बिबानगिरिखौ लानानै उदालगुरि जिल्ला मनिटरिं गलमायाव दिनै दाफामबाय। उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि महरै रबिन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि बेनुएल वारिया मोननो हादों। बेबादिनो गोबां दैदेनगिरिखौ सोलाय सोल' दाफामनाय जादों। हाबाफारियाव बाहागो लायो नेहाथारि राजु नार्जारि, लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि इएम निलुत सरगयारी, एमसिएलए सन्जय सरगयारी आरो गोबां दैदेनगिरि आरो दोलोनि हेफाजाबगिरिफोरा। इउपिपिएल पार्टिया गणतान्त्रिक प्रसेस मते संविधान जिबायदि लिरनाय दं बोसोरथाम मोनसे बडिया बोसोरथामनि थाखाय आरो बेबायदि 2021 मायथाइयाव जों जि कमिटि दादों बे बोसोरथाम जोब्बाय। बे जोबनायखाय दिनै गोदान कमिटि दाफिनबाय आरो बे गोदान कमिटि दाफिननायनि गेजेरजों माखासे एसे सोलाय सोल' जाबाय। जा आफादगिरिया सिगांनो थाफिनदों, नेहाथारि गाहाय नेहाथारि भितर सासे दङ, सासे सोलायनाय जादों आरो बिदि गोदान माबा दानायनि गेजेरजों जों फैगौ समाव पार्टिनि खामानिखौ मावनानै पार्टिखौ बोरैहाय गोख्रोंसिन खालामनो हायो बिनि थाखाय लाहार फाहार खालामदों। बेनिखायनो दिनै गोदान पार्टि दानो मोननानै जों गोजोननाय मोन्दों आरो जों आसा खालामदों बे गोदान पार्टिया पार्टिनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि थाखाय पार्टिखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय खामानि मावलांगोन। सिडनि इलेक्सनाव जिहेतु बिजेपि देरहाबाय, बेनिफ्राय इउपिपिएलनि बोला बोरै जादों दायो? ओरैनो सिडनि इलेक्सनखौ जिहेतु बाइ इलेक्सना प्राय जि हान्जाया सरकाराव थायो बे हान्जाया देरहानाय पसिबिलिटिया बारा थायो। थेवबो थांनाय पार्लियामेन्ट इलेक्सननि जिथु रिजाल्ट बेखौ नायोबा सिडनि इलेक्सनाव जों जेनगोन देरहागोन बिनि मोनसे माबा गैयि जादोंमोन, मावगोन थिरांथा गैयि बायदि जादोंमोन। खिन्थु मास मोननैसोनि गेजेराव जों पार्टिनि वार्कारफ्रा बिभिन्न साइडनिफ्राय जिबायदि खामानि मावबाय आरो बेबायदि खामानि मावनायनि जुनैनो जों मोजां रिजाल्ट खालामनो हाबाय। जों अन्तत 37,000 डिफारेन्सआव देरहानो हादों आरो गोबाङानो सानदोंमोन जे देरहाथारोबाबो खोब बारा 2,000-3,000सोल'सो बारा मोनगोन बिदि होनना सानदोंमोन। खिन्थु जों हादरनि मानसिफोरनि जिथु भिउ, जिथु साननाय बेखौ सोलायहोनो हानाय जाबाय। बेनिखायनो जों अन्तत 37,000आव बारा देरहानाय जथेस्थ' बारा भट मोननानै जों देरहानो हादों आरो बेनो दिनै जोंनि इउपिपिएलखौ गुबुन गुबुन समस्टिफ्रावबो आरो गोख्रोंसिन खालामनो थाखाय मोनसे थुलुंगा होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव जों आसा खालामदों जे थांनाय बारनि जिथु बिसायख'थि बेवहाय जोंहा पार्टि हिसाबै टटेल सेटआपआनो गैयामोन। धरक ब्लक कमिटि, भिसिडिसि, ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि दंबाबो जास्ट नमिनेल वार्कारखौ मोनसे सिस्टेमावनो फैनो हायाखैमोन आरो बेबायदि हालोदाव थानायखाय थांनाय बारनि इलेक्सनाव जिबायदि आसा खालामदों बिदि जों फिथाइ मोननो हायाखै। बेखै जोंहा मोनथाम समस्टिजों मोजाङैनो देरहादों, खिन्थु बाखि मोननै समस्टिजों जोबोद नाजादोंबाबो देरहानो हायाखै। खिन्थु एबार जोंहा टटेल माबा सेटिंआ जाबाय। प्रत्येक माबायावनो भिसिडिसि माबागोन समस्टियावनो जोंहा एमसिएलए गैयाबाबो जोंनि पार्टि सेटआपआ मोजां माबाखाबाय, रोदा सुथाबनो हाबाय आरो बेनिखायनो जों आसा खालामो एबार जों उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय मोनबा जिथु समस्टि बे मोनबा समस्टिखौ देरहानो हागोन। सानसे समाव ओरैनो कर्टनि जिथु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखाय बिथाङा गनांगौमोन, खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया आरो बे जिहेतु ल'नि लामाजों थांगोन बेखौ पलिटिकेलि हेन्डेल खालामनो हाया। दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होननांबाबो कर्टआ बेखौ मानिनो हाया। बेनिखायनो कर्टनि खामानिखौ बोस्रांनो कर्टनि हेफाजाब लानांगोन आरो बेबायदि हिसाबै रन्जन दैमारिया जिथु कनभिक्टेड जानाय बिथांखौ जों दिहुननो थाखाय जेलनिफ्राय दिहुननायनि जि बेबस्था बेखौ